हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौ आंनि बडो लैंग्वेज जीके यूट्यूब चैनलनि गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लागासिनो स' लोगोफोर आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना जुदि फर्स्ट टाइम आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होनो हागोन आरो बेफोरबायदि खालामनाय दैट मीन्स साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आंखौ थुलुंगा होनाय जागोन आरो लोगोसे बर' हारिखौ थुलुंगा होनाय जागोन दिनैनि भिडियोआवनो जों सावरायनो नागिरदों बडोलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जों सुंथाबै बुंनो थाङोब्ला BTC आरो बे BTC थामहिनबा BTAD नि गोरोबथा रादायनि सोमोन्दै जोंनि बे भिडियोनि गेजेरजों सावरायगोन भिडियोखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन जुदि भिडियोखौ स्किप खालामालासिनो नोंथांमोना दानि स्किप खालामालासिनो नायगोन अब्ला नोंथांमोना निश्चय बुजिगोन आरो जुदि स्किप खालाम नायगोन अब्ला नोंथांमोना कमेन्ट लिरनायाव आथुर जागोन बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट लिरनायनि सिगां भिडियोखौ फुल वाच खालामग्रो थामहिनबा जोबजासिम नायग्रो एबसु आरो B.L.T थामहिनबा जों एबसु बुंनो थाङोब्ला एबसुनि आबुं मुङा जाहैबाय अल बर' स्टुडेन्टस इउनियन थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो B.L.T बर' लिबारेशन टाइगार B.L.T जायखौ जों बुङो बे जयै सोमावसारनायनि फिथाइ महरै जों बेसोरो मोननैबो सोमावसारै बे सोमावसारनायनि जि फिथाइ जोबथारनायाव जि फिथाइ थाइबाय बेनि फिथाइ महरै भारत सरकार आरो आसाम सरकारा BTAD थामहिनबा बडोलेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट नि जि गोरोबथा बे गोरोबथा रादायनि थाखाय 6 डिसेम्बर 2003 इं खालाराव आसामनि कमिशनार स्वामी सेनमायानदनि सिगाङाव गासै सा 2641 B.L.T थामहिनबा बर' लिबारेशन टाइगारनि दैदेनगिरिफोरा हाथियार गथायो आरो बिदिनो 7 डिसेम्बर 2003 इं खालाराव भारतनि लेङाइ गाहाय मन्त्रि लाल कृष्ण आडवाणीनि साखियाव सा 12 सोद्रोमा थानाय 6था काउन्सिलखौ दानाय जायो 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालार खालि भारत सरकार आसाम सरकार आरो B.L.T नि गेजेराव बडोलेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट थामहिनबा जों सुंद'यै बुंनो थाङोबा BTAD गोरोबथा रादाय जायो भारतनि संबिजिरनि 6थि शिडिउलखौ थामहिनबा 6th शिडिउलखौ सोदांनानै बे BTAD नि थामहिनबा बडोलेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्टनि रादाया जादोंमोन आरो बेजों लोगोसेनो बर' रावाबो भारत संबिजिरनि 8थि थामहिनबा 8th शिडिउल फारिलाइयाव थिसनजानाय जायो आरो बेफोरबायदिनो बर' रावा भारतनि 8थि फारिलाइयाव थिसनजादोंमोन BTC एकर्डनि गेजेरजों थामहिनबा बडोलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दैट मीन्स जों बुंनो थाङोब्ला BTAD बे BTAD गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि जे बर' राव बे बर' रावाबो 8थि फारिलाइयाव थिसनजादोंमोन आई होप नोंथांमोना भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जुदि भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय नेक्स्ट भिडियो थाबैनो लोगो मोनगोन बडोलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दैट मीन्स BTC निनो सोमोन्दै तो जय बर' हारिनि जय